बुस्थुखौ थारैनो आंना थाखोमा जोबमारबाय नै बेदरफ्रा आरोना गायब जाजोबबाय सिङाव थाखोमालायनाय गेलेगासिनो दङ सोनाफ्रानि मोनसे गोदान लसाव नोंथांखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सोरबा मानसि फगवायनाय महला सोरबा दामुगै इनिफ्राय ब्लसखौ फरायजोबसिनाय होलांजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बा बांसिनैबाबो जायफोरा नायनो मोजां मोनो नायलांदो नायनो मोजां मोननाया थांदो आरोना आंनालाय भिडिअआलाय बिदिनोसै गोलोमस्रांबोबाय आरोना माने थाबायनानैसो आं बाजाराव थांदों बाजाराव डाइरेक्ट खननै जाबाय आङो फिसाफोरखौ स्कुलाव दोननानै खनसेनो थांबाय आलदा बुस्थु हेभिखौ लानानै फैग्रोबाय ओमफ्राय बोथोरा मोजां नङा दाबायदियावहाय अखा हाहांनो बाहेरायावबो जि दङ मैयानि बासिया मैयाबो गद गैया ओंखायनो फैफिनलायबाय ओमफ्राय हायासैलाय आरो उल्था नांगौ बुस्थुखौ लानानै फैलायबाय आरोना सौफैनानैसो इन्ट्र'खौ मारिबाय आङो भिडिअखौनो बानायनो बावगोमालांदों आरोना अखा हागोनदां जोमै नायखोबायानो बावगोमालांबाय आङो जिखिया जादलासिनाफोर नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै लसाव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो नै बेफोरखौनो बेखौ लाहां बेखौ दोनहां बिदिनो प्लास्टिकआव मना लांनो बावदों प्लास्टिकआ बेखौ मोनसे बारायनो आखायानो बुंबोजोबदों आरोना आंना नायदो मा होनो मना लाङाबाथाय बिदिनो महा भेजाल आरोना माने एसेल' लायनो थांदों बायदि मोन्दोंमोन आङो उनाव आरो हे भगबान आलु गैया सामब्राम गैया माबा गैया एरला जोब्बायना नै लानानै फैबाय आङो आलु सेरसे सामब्राम आधा केजि आरो एरै बुट दालि गाइखेर आधा केजि आरोना ओंखाम संग्रानि माने जिबननिनो आरोना गासिबो जेबो एक्सट्रा गैया घटनाया बेनो आरोना गावनो रोगानानै जानांगौ माबा मोनसे जानोबा रोगानानै जायाबा था जानोबा जा होननाय बायदि रोगानानै होग्रा गैया आरोना है मालायनि सायाव खामायनाय फिसानि सायाव खामायनाय मोनजादों आजादिनो बे रोगानानै जानायखिनिखौ बाथारलाहाय आङो सान्दुंबाबो अखाबाबो न' टेनसनसै आरोना बेफोर जिसुनाफोर एसे र' मा जानाय जायो मा लोंनाय जायो रेडि खालामना लागोनसै आं ओमफ्राय भेन्दि जायैया बिदि गोबाव जाबायमोन नालाय भेन्दिबो फवासे लानानै फैदां पटल फवासे भेन्दि फवासे थाइबें फवासेल' आंना मानो होनबा आङो फिसाफोरखौ स्कुलाव दोननानै थांब्रबबाय थाखायो नालाय नांगौबाथाय ओमफ्राय नै फिथा लानानै फैदों आरोना आङो फिसाजोआ दाबि खालामदों नालाय ओमफ्राय एसे गगा मोनसोदोंहाय गथ'नि जादा मुलिबो लानानै फैदों आं गगा मोननायनि ओमफ्राय थालिरखौ एसे स्र' नुनायखाय गोबाव जाथारबाय थालिर जायैयाबो होननानै लानानै फैदों आङो जायो नालाय फिसाया खालाव खाजा बिनायाव माने मा होनो मा मानो जायो आङो ओमफ्राय जेबो गैयाबा दखानाव ओमफ्राय नै आसलि आरोना दहाय फार्स्टआव डाइरेक्ट दोननानै बेखौसो लानानै फैलायबाय आरोना आङो बिनि उनावसो बै गालाय गुजायखौ लायफिनलायबावबाय आरो एसे रुदबनोसैबो आरोना साराया नै आंना खालार ओंखारफावलायनानै दंसैलाय आरोना रुनोसै बाहायनो ओमफ्राय नै खुमब्रा बोराय माने अमा बेदरजों खुमब्रा बोराय लखब जानोसै आङो दिनै 20 थाखा सुनाफोर बेखिनियावनो नैबे 10 थाखा जाहैबाय आरोना हास' खालामना हरबाय गावनो थारनोसै आयौ बोरै मोनसै ओरैनो ओरै मोनसै बिदि मोनदां दसे बिहामजो हायलुरजों रायलाय ओमफ्राय ओरैहाय आब'मोननि आलासिजों रायलाय मिनिलाय मालाय आङो खुमब्राखौ हाखांगुलायबाय ओमफ्राय हाखांनानै आं जि बोरैबा नुबाय आरोना बे आंनि अमा बेदरा बे खुमब्रायाव नुजाबावगोनसै थाखोमालायनाय गेलेनाय बायदि जासिगोन बायदि मोनबाय आं नायसाय सर्बनास ओमफ्राय लादावैनो हाबाय आङो जेनसो माबाजों संगोन बायदि आरोना मा होनो बेखौ हांसोजों संबासो बिदि हायोना बिदिसो हाबाय आङो थाखोमानानै मोनबाय मोनाबो गैया मारिला खुमब्राया ग्लेब जाबाय बायबा नुजागोन बे साननानै आरोना होजोब्बाय आं खावसेयावनो बोरैबा थोसिगोन बायदि नुबायमोन ओमफ्राय बे खावसेखौलाय माला जाबावनो ओंखायनो बाद दे रोसि जोलाखौ दामनियाव गबाखौ होनोसै होननानै हाखाजोब्बाय आं साराय गिदिरखौ जानलायबावोहाय जि बुरजा बायदि मिनिनानै थैगोन ओमफ्राय रेडि जाजोब्बाय आङो सिम्पोलसा बेनो सुनाफोर आंना एग्लिलाबायनोसै र' ओरै ओमफ्राय आंहा दाख्लैनि बुट दालिया खालिमोन ना दिनै फिलाब जाबाय आरोना नै मुसुर दालिया एसे माइनास जाबायानो आधा केजि एकदम ग्रोब आरोना ओमफ्राय नैबे सेरसेमोन नालाय दंबावो एसे प्लास्टिकआव खावसे थाबाय आरो एकदम आधा केजिबाथाय ग्रोब मुसुर दालिबानो जा मुग दालियानो जा बुट दालियानो जा आधा केजिबाथाय ग्रोब आरो थेमाया जा बरिया मोनखादां बिहरनानै जानाय मोनथारदों आरोना साराया दुंबा सुनाफोर एवना लानोसै र' थाव एसे हरसै खुमब्रा खुमब्रि संगोनथ' खेरबायबो नै सेव होनलायनाय ओमफ्राय बानलु गोथां दंबाबो ओरै आंहा बानलु गोरानखौसो हरगोन आरोना बानलु गोराननि मोदोमनाय होनबाथाय आरो जेबो नांलासै आरो जि गोथां मोदोमो खिन्थु आं जानो हाया आरोना मानसिफ्रा एकदम एवनानै स्लेम ख्रेब जायोना आं बिदि हाद्राया आरो ओंख्रियाव होनाय गोथाव मोनो एसे सामब्रामा जाग्रोथों बादे लोगोसे नैबेखौबो लागाव हरबायबो दान्दिसे उनाव मेवनो बारा एवथाव देबाय थाया नै संख्रि हालदै होनानै एसे आराम एवनोसै ओरै आरो लादाव खुमब्रा बोरायखौ हरनोसै जायखि थाखोमालायनाय गेलेलाखि दा गेलेसै आरोना
सामब्राम गुफुर हाइजें देनायखौबो हरखाबाय आङो नै जेबो नङा फिउ गोलैलायो सामब्रामा ओरै एसे जाबाय थाथोंसै खोबहाबनो बारा होजानाय नङाहाय अरा ओमफ्राय नै गाबोनबा मा जानाय जायो मा मानाय जायो साननानै आङो मैया खाबुलबुदबो सोमनानै दोन्दोंमोन आरोना दा मा होनना बुंबावनो आरो रुनानै आङो बेखौ सालाद बायदि जानांसिगोन रुबाथाय फिसाजोआबो जायो नालाय एखमबा जायो एखमबा जाया एसे खनथाम खनब्रैसो गाबहोनानै सालाद बायदि जानोसै आं गोथाङैबो जाद्रायनो हायाहाय बोरैबासो बरिया रग' रग' सोमनानै दोन्दोंमोन आं मैया दा आरो फिसाखौ लायफिनबा गानफिननांगोन ना गस्लाखौ खुनानैसो लामनानै दोनथ'बाय आङो ओमफ्राय ओरैबायदि गोलोमबोखादों ल'नो थाबायनानै फैयो नालाय गस्ला सिजोबखादों आरोना आरो नै बेफोरबायदि मुसिलायनायासो न'फ्राव खामानि मावनायाव मोजांहाय गाज्रिल' मोननाङा आरोना एकदम नै कालाराबो गैला माबो गैला आरो उनथिंबो गोलोमनाय बिखुंफ्रा मुसिलायबाय आरोना एखौनो गानथाबबाय थायो सुनानै सखानो लेबु लेबा आरोना थान्दानो ओमफ्राय आरो ओरैहाय नै नोंथांमोननो देखायालासिनो खुमब्राखौ हरखुमाबाय आङो माला जबथोंसै आरोना खुमब्रानि जानायनि टारगेटआनो गैयामोन जागाजोंबो बे काबुलि बुटजोंनो आलुजोंनो जालाबायगोनसो सानबावदोंमोन आङो जेरैखि जाया आरोना ओमफ्राय उनाव खुमब्रा नुबायना आङो खुमब्रा बोराय जायैया गोबाव जाबाय होननानै लानानै फैबाय आरो माथो दंबावो एकदम माने सादारन सा दै होनानै आरोना मानो होनबा दा सिटि मारिनायजों बे दैयाबो ग्रोब रानलांनायजों मालाबा आंनाबो गोदि बांद्रायलायबावो बांद्रायबाथाय गारनांगौ जायो ओमफ्राय लस मोनो आरोना आङो बेनि भिटामिना बेयाव थांजोबसै नालाय संख्रि एसे होनानै ओमफ्राय सामब्राम गुफुर गरफा होबाबो होजाबायसै हालदै आरोना होखानानैसो गाबहैयो आं खनब्रै खनबा गाबहैयो आं जासिगोन दै एसे ब्र' हरनोसै आङो दसे आख्लायनोसै माने नै जब्बायानोथ' जोबनांगौ खिनि जब्बायानो आरो माथो जब्बावनांगौ आंनासो बेदरा दा रानथाब खुन्थाब जालांनाय लांगोन एसे अनजिफोरनाफोर नै बिदि होबाय आरोना आङो दैखौहाय बेलाय माथो ग्रेभियानो गलिहांबाय आरामसे आरो दैजों मालाय खुमब्राया आराम जाबावगोन ना बेलाय माथो गोदौथोंसै एसे आरामनो बारा गोबाव गोदौआ रुखानायसो सिन्था गैया ओमफ्राय आरो ओरै मोनसे हाबाफारि मावनो ना मावा जानानै माने फुंनिफ्राय आङो जेबो जायाखै टाइमा 11ता जाबाय नैबे गोदि गाइखेरखौसो स्राय साखाबसे फुननानै लोंसै नामा सानबाय आरोना आङो दानि गोदान लानजाखौ फुदुंनानै दोनबाय आं हनै ओमफ्राय जै सानफ्लांबायना आङो आरो थानो हाला आरोना माने लोंथारनांसिगोन साननोनो नाङामोन आं दा सानबाय नालाय आरो माथोबाव सुरोमसै सोनाफोर बेखौ बानायसै बे समाव दाबा खालिखा ओंखामा मोनखानायसो माने मैयानि बासिया दहाय फिसाजो ओंखाम गुदुंजों जालांखोन्दा आरोना ओमफ्य फिसालानि दाउदै दैसे एवनानैसो जाहोखादों आङो गाइखेरा सानै थोआ लोमा जायोना ओमफ्राय नै स्रायनो गाइखेरा माने जोंना गाइखेर होफैग्राया जोंनि फैया जाहैबाय आरो ओंखायनो बाजारनिफ्राय लाबोखाथारबाय आङो फुङावनो फोरमायहरबाय नालाय एसे एलासिबो देफ्रुलायनानै हरसां गोदौथोंसै एसे आरामनो ओमफ्राय ओरै सा गोदौगौमानि एसे नायनो लुबैनानै नायदों आं नै बेलाय माथो थाथों एकदम हांसो बेदरजोंसो बिदि सङोहाय गोसोखांथारबाय आं मोथोनो दान्दिसे उनाव बेखौ एरफैबावबाय आङो बेहा गोदौबाय थाथोंसै ओमफ्राय आंहा नै जाबाय आरो सुरोमसै सुनाफोरखौ मोखां गोसोमानो जोंख्लाबलायबायहाय एकदमबारे लोंसै सुनाफोरनि ओमफ्राय अमा बेदरखौ दिनै हेभि जानानै आङो मास मोनसे थाथ'नो सानदों आरोना आंना साननायसो मालाबा जाफुङा मानसि साननाया नङा होमबा साननाया जाफुंथारनांगौ बेथ' नङा सुरुना लासै सुनाफोर एलाइसिनि गन्ध गोथाव थारमाने समाया बारा गैला ओंख्रिया ग्रोब मोनलाया साखिनायसै संख्रि एसे होबावनो बानलु थाइब्रै होनाया ग्रोब जादों आरोना अमा मेजेमना गुस्थियाव गुदुं मोनलायबाय आरोना साखिनायनाया दाउ बेदर फैबाथ' एकदम सान्थि मोनलायगौमोन अमा मेजेम नालाय दा गुदुं दुंबुर एकदम बन्द' खाबसे सुनाफोरनो बिदि जाबाय आरोना एकदम बरिया नायनायावसो बुरजा नुदों दा बिमा एसे फिसा एसे जाबानो आरो मोनायाव एसे दोनबानो आरो माथो थारैनो आंना थाखोमा जोबमारबाय नै बेदरफ्रा आरोना गायब जाजोब्बाय सिङाव थाखोमालायनाय गेलेगासिनो दङ अरजाला
मिनि हाजेव हाजेव संबाय थानानै साहा फुदुंना लोंनानै टाइमा मालाबानो प्लुं प्लुं थांगासिनो दङ एकदम सिटखायलांगासिनो आरोना आं फिं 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 बेबायदि स्पिडआव सान्दुङाबो ओरैबायदि खर'आ मानसावजोब्बायना नङाबा मैयासो खर' लोबदों आं जि ओमफ्राय दानो मानसावबायानो आरोना नायलाय सान्दुंबानो मानसावलाबायो थैखागोनसो फिथाखौ दे लाबावगोन आङो ग्लेब फिथा जाफैबाय आं थांनायजों मालाय रोन्दो रोन्दो गाबगासिनोसो दंमोन खायबा मारिसे बले भगबान मा लोगो बुनाया जेबो नङा दे सना अबे बुवा लोगोआ आखायाव बुनायखौ नों गाबो नोंखौ हाइ फाइसो खालामदोंमोन खोमा हाइ फाइ होनदोंमोनदां ए बुदों ए दे जेबो नङा दे मा ओइ ए ओरैनो बुदों नोंखौ नों मा खालामामोन नों दरजा होथेदोंमोन ना लोगोआ दरजा होथेदोंमोन ए लोगोआ दरजा होथेदोंमोन ओमफ्राय नों हंगार होनदोंमोन ए ओमफ्राय बुजाबाय नोङो जेबो नङा मा जेबो नङा लोगोसोना गाबोन लोगो जाफिनगोन बियो नोंजों दे जेबो नङा खानजिनानै दङ गुंग्रायजों मोदैजों मोखांजों आंखौ होननाय लोगो गाबसिनबाय ओमफ्राय लोगोआ बुदों जाबाय मा होनबावनो आरो बेना बिदाजों बिमाजों न'आव बिबैजों बिब'जोंफोरजोंल' गोरा आदाया गावनो टाइम मोनाखै मा आदाना क्लास जाथारदोंना बुरजा दे गाबोन नायफैनो थिनगोन आं दे गाबोन थिनथारगोन आं आदाखौ दे फैगोन मा बिदाया खनसे नायफैनो मोननांगौ आरो सर्ट ब्रेकआव होमबासो सान्थि जै नायफैयाखै आंजोंसो माने एरना होफैबाय थागोन आरो बियो मा होनना बुंबावनो दे बिदाया गोजौआवसो नालाय ओंखारबोख'नो हाया जायो एखमबा सर्ट ब्रेकआव आरो ओंखारबोनो बायोना मालाय दे जादो दे मा दे जादो जेखियानो जादोला सुनाफोर ब्लगखौ माने माथो गोलाव खालामबावनो सालाया गिदिंलायलाङाहाय गरमजोंहाय आरो जानायखौ मालाय मा देखायबावनो नारा थारनो आंनानै ओमफ्राय आरो मा होनो बिदिनो बेयो बिमाफोरजों बिदाफोरजोंल' एकदम रांखिनि आरोना माने उल्था ओमफ्राय जै बाहेरायाव ओंखारबाय लोगोफोरजों बा बाहेरायावबाथाय गोसोआनो ओरैबादि गुरै सोरबा माबा एसे नारदोंबाबो बेखौनो गोसोआव लानानै एकदम दुखु मोनबाय थागोन आरो नायो ओरैबायदि मानसि गोसोआ गुरै फारसेथिं जोंजों गोरा आरोना जेखियानो जादोला देरथोंसैल' लासै लासैनो आरो गोबावजों खनसे खुलिनायखाय गावहा गोसोआनो बनिखायाखै ओमफ्राय होमबालाय आरो माथोबाव आयौ गैलाहाय काजलफोराबो जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल सा ब्लग्सखौ फरायनायलांबाय खुमब्रा बोरायजों अमा बेदर संनाय ब्लगखौनो गोसो गोरबो साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच